खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बिएम सेलेब चेनेलाव बरायनाय थाबाय बे क'क्राझारनि डिएनएस फिल्डआव दंफैयो दिनै बेवहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा फैगोन आरो लोगोसे बेयाव गोबां गेदेर गेदेर गाहाय आलासिफोर दंफैयो आरो लोगोसे बेवहाय बिस्वजित दैमारी सार दङ आरो अशोक सिंहाल फैगोन प्रमद बर' सार फैगोन हिमन्त बिश्व शर्मा फैगोन दा जों सिगांग्रो बिस्वजित दैमारी सारजों मोगा मोगि खालामगोन बिथांखौ दायो बरायदों आरो जों बिना माखासे कुइसन सोंगोन जों बिनिफ्राय मिथिनो मोनगोन स' सार गिबि गिबियावनो नोंथांखौ जोंनि बिएम सेलेब चेनेलाव बरायनाय थाबाय सार नोंथाङा दायो एमपि सिटखौ गारनानै दायो मोनसे कुइसन पाब्लिकफ्रा सोङो नालाय एमपि सिटखौ गारनानै नोंथाङा दायो एमएलए आव गेलेनो थांगोन स' नोंथाङा एमएलए आव फैनायनि खारनखौ रायजो राजाफोरनो स्पष्ट भाबै क्लियारै होना होयोब्ला मोजां जागौमोन नामा जोंनि बिजेपिनि जायफोर दैदेनगिरि बे दैदेनगिरि बिथांमोना आंखौ बुंदों जे दा माने आङो रायजो सभायाव माने थानो गोनांथि गैला दा माने आसामावनो सरकारनि गोबां खामानि मावनांगौ दं ओंखायनो बेवहायनो एमएलए जानानै आसाम सरकाराव थानानैनो जायगानि खामानि मावनांगौ आरो गुबुन गुबुन हारि माहारिजोंबो क'अर्डिनेसनखौ लाखिनानै खामानि मावनांगौ बिटिसिजोंबो मोजां क'अर्डिनेसन लाखिनानै खामानि मावनांगौ ओंखायनो बे हिसाबै माने एमएलए आवनो एबार माने मा होनो गेलेनांगौ आरो गेलेनानै आसाम गभर्नमेन्टआव थानानैनो खामानि मावनांगौ बे हिसाबै पार्टिया जेखौ थिनदों आं बेखौनो दिनै गनायना लादों सार ओमफ्राय बै समाव जेब्ला नोंथांनो सिदोदोंमोन माखासे सोद्रोमाफ्रा एसे दुंहाव थासारि खालामदोंमोन स' बे माबायदि बेफोरखौ माबायदि नोंथाङा कन्ट्रल खालामखो आरो नोंथांनि मथेब्ला दा माबोरै दं बे बे जोबोद मोजां गोदान गोदान बयबो बेबायदिनो बिसायख'थि गेलेनो थाखाय थागथियारि जादोंमोन नाथाय माखासे स्ट्रेटेजिक कारनाव जोंनि इउपिपिएल आरो बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा सिटफोरखौ रानलायनाय जादों आरो बे रानलायनायाव बबेयावहाय मा जाहोननि थाखाय सोरखौ होनाय जागोन बेखौ थि खालामनाय जादों जेब्ला बेखौ फोसावो अब्ला जिहेतु गाहाय लेभेलाव मोनथिस्लाबाखैमोन बेखायनो बेफोर रिएक्सना जादोंमोन नाथाय जोबनायाव दैदेनगिरिफ्रा जेब्ला गासैबो जाहोनफोरखौ बुजायनानै होबाय अब्ला बयखौबो बेखौ गनायनानै लाबाय आरो बयबो खौसेयैनो जोंनि बे एलायन्सनि माने जाय केन्डिडेट बे केन्डिडेटखौ बिजेपिनियानो जा बा इउपिपिएलनियानो जा देरहाहोनो थाखाय बयबो देहायै मोदोमै माने नांस्लाबबाय आरोखि बेबायदिनो नांस्लाब आंनि इलेक्सनाव मैया जोब्बाय खुब मोजां जादों आरो इउपिपिएलआ जथेस्थ' आंनि थाखाय देहायै मोदोमै खस्थ' खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादाबो देहायै मोदोमै खस्थ' खालामदों आरो मैयानि इलेक्सना जोबोद मोजाङै जानानै थांबाय पपुलेसन दंमोन सार भटार्सफ्रा बेवहाय 1 लाख माने फ्राय 53,000 1,53,000 दङमोन बेवहाय भटारा आरोखि नोंथांनि मथेबा नोंथाङा बेसेबांसो मोनगोन बायदि आं बिब्दिथ' थोंजों अनजिमाजों बुंनाय नङा नाथाय गोबां माने भटआवनो देरहासार जागोन गोबां मार्जिनाव आं आन्दाजखौ आं बिदि बुंनो सानाखै खारन जिहेतु रिजाल्टआ जाखागोन आरो गोबांथार भट मोनगोन मानो होननानै बुङोब्ला बिथिं बिपिएफनि खुनु प्रभाब गैला आरो गोबां बिपिएफआनो जोंजोंसो जइन जानानै खामानि मावदों आरो खाथियावनो थानाय तामुलपुर समस्तिनि बिपिएफनि बिजाथिया अलरेडि रावनिबो समर्थन मोनैनि थाखाय आरो हाग्रामा बिथां थांनायावबो 200-300 मानसि जानायनि थाखाय बिथाङा दा माने मा होनो नागारनानै बिजेपियावनो जइन खालामबाय जेराव रायजो राजायानो गैलाब्ला बिपिएफजों आं थानानै मा खालामनो होननानै बिथाङा दा बिजेपियाव जइन जाबाय बेफोर गोबां गोहोम गोग्लैजोब्बाय दा खाथि खाला माने बिपिएफनि मानसिफ्रा माने इउपिपिएलआव बिजेपि आरो इउपिपिएल मोननैयावबो जइन जाबाय स्वयं केन्डिडेटआनो जइन जाबाय माने बिजेपियाव बे सार ओमफ्राय मोनसे बाथ्रा नोंथांनि जि सिट नोंथाङा जुदि एमएलए सिटखौ देरहायोब्ला अब्ला बेवहाय नोंथांनि जे एमपि सिट बेखौ सोर लागोन बायदि बा सोरनो गथायगोन बायदि बेखौ जोंनि पार्टिया एलायन्स हिसाबै खालामगोन डेफिनेटलि हयथ' इउपिपिएलनावबो फैनो हागौ ओंखायनो बे जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ डिसाइड खालामनो आं बुंनाया उचित नङा खारन बेवहाय मोननैबो हान्जानि माने दैदेनगिरिफोर दं बिथांमोना बेखौ सानगोन आरो डेफिनेटलि बेवहाय मोनसे माहारिखौ रिप्रेजेन्टेटिभ खालामनो थाखाय आं सानो बे बर' माहारिनिफ्रायनो सोरबाया जागोन आरो मोनगोन आरो सार नोंथाङा देरहायोब्ला मिनिस्टार जानो सम्भावना दं नामा बेखौथ' पार्टिया बुंगोन नाथाय आंखौ जिहेतु एमपिनिफ्राय बेवहाय थानानै खामानि मावनांगौ गभर्नमेन्टनि खामानि मावनांगौ होनदों अब्ला डेफिनेटलि बेबायदि माबा मोनसे दायित्व हयथ' होगोन आं बेखौ सानदों आरो जेखौ होयो बेखौनो लानानै आं खामानि मावलांगोन फैगोन दा इलेक्सनफोरनि थाखाय दा
इउपिपिएल पार्टिनिफ्राय मोननै सिटआ जानो थांबाय दा 10टा सिट ओरैनो फ्रेन्डलि माखासे दङ दा बिनि गेजेराव नोंथांमोना मा बुंनो सानो बिथांमोनखौ ना जेरैखि जाया देरहाबोनांगौ आरो बेयाव जों गावबो नांफागासिनो दङ जोंनि बिजेपिनि साफ्रोमबो वार्कार ग्रासरुट लेभेलसिम गासिबो इउपिपिएलनि बिजाथि जेराव दं बिथांमोनखौ देरहाहोनो माने नांस्लाबगासिनो दङ जेरै दिनै क'क्राझार इस्टआव दिनै बिथांनि थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रेलि खालामगोन आरो गासै बिजेपिनि माने बुथ कमिटिनि सोद्रोमाफोराबो दिनै गासिबो बेवहाय फैजोब्बाय गतिके क'क्राझार इस्टआव जेरैखि जायाब्लाबो लरेन्स इस्लारिया देरहानांगौ आरो बेखौ बिजेपियाबो हास्थायो जे जेरैखि जायाबाबो जों बेखौ देरहाहोहरनांगौ थेंक इउ सार थेंक इउ